हेल' गाइस नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दायो जोङो दसे लामायाव बेरायहैनो नागिरदों आरोना, न'आव थाबाय थानानै बरिं मोननायखाय दायो नै फिसालाखौ बानानै लाबाय आङो, नै हरै नाहरगासिनो दं आरोना फिसालाया। थ'दो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे थफाबाय थादो। बै अमा गाबदों आरोना, बेखौ नाहरगासिनो दं बारियाव, नोंसोर लोगोफ्रा नुनाय नंला। लोगोफोर गामिनि उरांफारा सिङाव हाबफैबाय आरोना, गाबोननि थाखाय सासे हाजिरा नांगौ बेखौ। नैबे CIT नि बाउन्डारि आरोना लोगोफोरनि वाल होजोब्बाय। क'क्राझार CIT देबोरगाव तिनालि हल 2 गावनि आरोना। दुब्लि बारि आराम फोथारा दाबायदि बेलासि समाव थान्दा थान्दा ना लोगोफोर। गाबोननि थाखाय संखानांगौ ना, बेबो मोनसे जा मोजां नुयोना लोगोफोर भिउखौ आराम बिलेज। जोंना बाबायानो बेरायनो मोननायखाय लामा नायथारलायबाय जोंना सनाया। लोगोफोर गय बिफां बारि आरामथार आरोना, गय बिफां जाखांजोबथारबाय फुरागासे गयानो, फिसा फिसासोमोन आरोना, दा देरजोब्बाय नै बयनाबो। फारसे इन्जुरा जिजोबनायमोन बेसारा, लेरफिनजोब्बायनो आरामनो। गरमेन्टनि न' मोनदों गंसे, कमप्लिटानो जानोसै, बाखि दंबावो आरोना। नै थानो मोनानो, थानायनि थानो मोनानो नै, आयु गारिया मालखाय गुमाव। गाव सोंहैबाय आरोना, आं हाबहैयासै न'आव लोगोफोर। नै न'आ बेनो, बेसारा बे इन्जुरा जिजोबनायमोन, ओमफ्राय दा आराम गोदान लिरफिनजोब्बाय आरोना स्लिम स्लिमनो। गभर्नमेन्टनि न'आबो नै कमप्लिट जानोसै। जोंनाव हाजिरा मावहैग्राया न'आव गैयानो आरोना लोगोफोर। जोंहानो फन गंसे हरलायलायदों नङाबा, ओमफ्राय सिम गोदान लानायखौ नाम्बारखौ जोंहा मोनथ'वाखै आरोना लोगोफोर, लानाया बावाखै नालाय। ओमफ्राय नै दा बे बिसिनि जोंनाव हाजिरा मावहैग्रानि न' खाथियाव थांनो नागिरदों आरोना, नाम्बार दङनो बेनाव। जोंहा गाबोन माइ मारा होगोन नालाय लोगोफोर, बेनो हाजिरा नांगौ सासे, बेखौनो ओरैनो बेरायथावथाव सोंनो फैबाय आरोना। नै जों बे न'आवनो थांगोन आरोना, बोरायनि लोगोनि न' बे नेपालिसो आरोना, दा हाबफैग्रोनोसै आङो। बारियावसो दं मानसिफ्रानो, बारियावसो दङ लोगोफोरनि नायनि माइ मारा जागासिनो आरोना, नाम्बार लायनि माइ मारा जागासिनो लोगोफोर। नाम्बार लांनो फैबाय आरोना जोङो, माइ जाबगासिनो नै। नाम्बार लाबाय नै लोगोफोर दा। मालाय अमाबो दङ मानै दासो देरहांदों आरोना लोगोफोर। गय बिफाङावनो खाना होदों, गांसो जादों ना बाबा। गय बारि जोबथारो नै बिस्राबो, नेपालिसो आरोना लोगोफोर बिस्रा। नेपालि गयजोब, ओरै गासिबो गयजोब नै।
गिदिरबो दं फिसाबो दं गैया लोगोफोर फन नाम्बार मोनबाय फन बुबाय ओमफ्राय फनखौ हमाखै आरो ना सोरनावबा हाजिरा मावहैदों ना मादोंथाय दा मोनायाव ट्राइ खालामफिनसै आरो फन हरनानै लोगो मोनगोन ना मोना गाबोननि थाखाय माइया बयहाबो हाजोबथारबाय नैबे बै दलरसेया दंबावो आरो ना हायै दायो जों बेरायहैग्रोसै लोगोफोर बेरायनोसै मेथाइ जाहैनोसै ना बाबा गौरां दै लोगोफोर तिनालि गौरां दै ना साराखैहाय जा मोजां नुदों भिउखौ नै स्रां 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 स्रांनो बिफां लाइफां सेर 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 हाइरड सेरजों बिफां जा मोजां नुखादों सान हाबसि हाबसिनो तिनालि मोनफैबाय लोगोफोर तिनालि नायदो आरोना ओरै जोंनि साइडथिं ओरै खेंखाइथिं थांफिनसिगोन दसे फिसालाया लामा नायनायखौनो गारा आरोना खेंखायाव थांनानै फैनोसै दसे खेंखायाव घुगुनि जाहैनोसै बाब्रे 40 मन बावसो नो 20 मन गामिनि फिसाजो जोंहानो हरदोलै एसे फनखौ लानांगोन ना र' फैनोसै र' फैगोन र' मालाबा खेंखाइसिम ओरै बेरायदों बैसोरखौ नोंखौ खेबनानै लांनां देलाय नाहरलाय लाजिबावबाय नै माइ मारा होदों दिनैसो होखादों मारा होदों मालाय आयो नङाबा माजों लांनांगौ ना गालांगोन जाखो औ लाबोगोन नै मालाय माइ मोनसोबाय नै खेंखाइ बेरायदों मेथाइ जानोसै जोंहा लोगोफोर मेथाइ जाखांबाय लोगोफोर जोङो नैबे दखानाव मेथाइ जाखांबाय आरोना जोङो खेंखाइ बाजाराव बानलु नागिरहैदोंमोन सासेयाव फैगौ खेंखाइ बाजार बेयो खेंखाइ बाजार लोगोफोर जोङो दा न'आव सफैबाय जोङो बेरायखांबाय ओमफ्राय बिदिनो बेरायखांनानै माबायाव खेंखाइ बाजाराव जोङो बुगुनि लादु जानानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादों बे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय जोङो मेथाइ जाखांनानै सासे बेवाइ जानायनाव दसे बेरायबोबाय आरोना बेरायनानै लेट जाबाय जोङो एसे खोमसिलायबाय माबायाव जोङो 5टा 25 आव सफैनाय जाबाय आरोना न'आव लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक खालाम ओमफ्राय साबस्क्राइब कमेन्ट खालामहर आरोना लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा शेयारबो खालामना हो आरोना लोगोफोर दे होमबा ना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय